खुशबु दैमारि नों जे आंनि आदाखौ जे मुगैदो नोंनि फिउचारनि खौरां सिन्था खालामना ला आं मानसिखौ रेसपेक्ट खालामनो हिखि आसलते नोंहा मरेल भेलुस गैया बिनिखायनो नोंनि बिहेवियारा माफोर रखम नों निजेनो फेसबुकाव ना बेसे सानैखौ माने सोबानो ट्रल खालामदो बा माने कमेन्ट खालामबाय थादों गाज्रि गाज्रि कमेन्ट बा बेसे सानैनि कारन बहुत माने भिडिअ सिडिअ भाइरेल जाबाय थादों भिडिअआ तो दिनै बेसे सानैखौ आं माने खुद सोंगोन जे माने हिन्जावसाया हेपि नंगौना नङा बा निजिनि लाइफआव बा निजि हाबा जाना फैदों नालाय तो माने निजिनि खुसियै हाबा जाना फैदोंना फैयाखै जों सोंगोन आरो दा बादिनो आं नोंखौ एकटा कुइसन सोंगोन दा नों बे जिथु हाबा जाना फैबाय दा नों माने खुसि नंगौना ना बयखौबो आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेब बरायहरनाय थाबाय आरो लोगोफोर थ' लोगोफोर बे समावहाय नोंथांमोना जानो हागौ मोनथिखाबाय आं मानि थाखाय नैबे मोनसे भिडिअखौ लाबोदों बै आंनि टाइटेलजों लोगोसे थाम्बनेल बेजोंनो इन्ट्र'आव होनाय ससे भिडिअखौ नायनानै नङा होमब्ला थ' लोगोफोर दाखालि बावै आं मोनसे भिडिअ होदोंमोन सासे सिस्टार एन्ड ब्रादार बिथांमोना हाबा जानायनि मोनसे भिडिअनि क्लिपखौ आं होदोंमोन थ' जिहेतु खुशबु रामसियारि ना बसुमतारी आं टाइटेलखौ बांद्राय मोनथिला लोगोफोर खुशबुआ बे गावनि खैना गोदाननि बा हिन्जाव गोदाननि बियादै ना मा जायो होननाय खोनादों आरोना लोगोफोर बियादै ना आमायनि फिसाजो नामा बेफोरबायदि खोनादों थ' बिथांमोनाहाय फेसबुकनि दारै मोनसे भिडिअखौ गावनि पेजनि गेजेरजों आपल'ड खालामना होदोंमोन थ' बेखौ लानानै दिनै हौवा लांगोननिफ्राय मोनसे फिन भिडिअ रिप्लाइ फैदों थ' बिथांमोनाहाय गावसोरनि गेजेराव ससियेल मिडियानि दारै माने मोजां मोननाय गाज्रि मोननाय माने बेफोरबायदि बाथ्राखौहाय फंनैसो सोंखारथिनाय जादों थ' जियानो जा लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां फिन खेब खुशबुखौहाय बिथां हौवा लांगोननिफ्राय माबायदि रिप्लाइ होदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां खुशबु दैमारि नों जे आंनि आदाखौ जे मुगैदो नोंनि फिउचारनि खौरां सिन्था खालामना ला आं मानसिखौ रेसपेक्ट खालामनो हिखि आसलते नोंहा मरेल भेलुस गैया बिनिखायनो नोंनि बिहेवियारा माफोर रखम नों निजेनो फेसबुकाव ना बेसे सानैखौ माने सोबानो ट्रल खालामदो बा माने कमेन्ट खालामबाय थादों गाज्रि गाज्रि कमेन्ट बा बेसे सानैनि कारन बहुत माने भिडिअ सिडिअ भाइरेल जाबाय थादों भिडिअआ तो दिनै बेसे सानैखौ आं माने खुद सोंगोन जे माने हिन्जावसाया हेपि नंगौना नङा बा निजिनि लाइफआव बा निजि हाबा जाना फैदों नालाय तो माने निजिनि खुसियै हाबा जाना फैदोंना फैयाखै जों सोंगोन आरो दा बादिनो आं नोंखौ एकटा कुइसन सोंगोन दा नों बे जिथु हाबा जाना फैबाय दा नों माने खुसि नंगौना ना खुसि नंगौ दा नोंखौ सोंना लायना ना माने गाव मोजां मोनना फैदोंमोन नोंखौथ' रावबो जबरदस्ति खालामाखै नोंनि माने खुसि मथेनो हाबा जाना फैदों दा बेयाव फैना दा माने मादि नांदो दा बेयाव फैना हेपि नंगौना ना दा बेनाव फैनो फुरा हेपि न दा नोंथांमोना दा खोनाबाय बिसोरनि बाथ्राखौ मासां हेपि नंगौ ना हेपि दा जाय मानसिया भाइरेल खालामनायमोन बे सिख्लाया जाहा बाजैनिनो बिब'नि फिसाजो बिनि नामा जाबाय खुशबु दैमारि बे सिख्लायानो फार्स्ट निगेटिभलि माने खुरांखौ बुंनानै जा भाइरेल खालामबाय आरोना आं जाहा आदा बाजैनि हाबानि भिडिअ आपल'ड खालामनायखौ आं रावखौबो आं गाज्रि मोनाखै भिडिअखौथ' हाबानि भिडिअखौ आपल'ड खालामखायोनो सोबबाबो बेखौ जोंबो बुजिदो खिन्थु बे सिख्लाया भिडिअ आपल'ड खालामनायाव जा इमान निगेटिभलि खुरां बुंदों आंनि आदाखौ इमान मुगैनानै बे खुरां बुंदो बुहुत दुखु मोनदों माने दा सोबानो दा जिथु माने दरा गोदान बा आंनि बा बिदा बा फंबाय बेखौनो सोबानो जे बुंबाय थादो जे सोरबा खामायनो हायनो हाया कामावनो हायनो हाया एभ्रिथिं गुटाय कामावनो हायो जि काम जा सब हायो खालि एकटाल खालि हालेवनोसो हाया बाखि माइ गायनाय खोथिया फुनाय बा आलि खोनाय सब खिनि हायो न'नि काम फोथारनि काम एभ्रिथिं सब खालामो बहुत हेल्प खालामो आंनि मा बाबाखौ नावबो बहुत हेल्प खालामो आरो बाजैखौबो बहुत अनो लोगोसे एकटा खुरा आंनि आदानि भइसआ अनलि भइसआ क्लियार नङा बाखि सब काम रोङो खुरांफोरखौ पजिटिभलि बुंनांगौमोन इमान आंनि आदाखौ मुगैनाय बायदि खुरां बुंदों माने बेयाव फैनानै आंनि बाजैया बहुत माने दुखु होदों बेफोर रखम टाइपनि माने खुरां बुंदों आंनि बाजैया निजेनो मिथियो आंनि बाजैया मा हिसाबै दा बेयाव दंफायो आरो जों बेखौ अनो ना अना आंनि बाजैया निजेनो सब मिथियो जों मासां मोजाङै लाखिदो बाजैखौ गतिके इमान गाज्रिहै बेखौ मुगैनानै मानसिखौ खुरां बुंनो मोना पजिटिभ थिंकिं लाना सोलिनो हिकि मानसिखौ रेसपेक्ट खालामनो हिकि खुशबु दैमारि नों जे आंनि आदाखौ जे मुगैदो नोंनि फिउचारनि खौरां सिन्था खालामना ला आंनि आदा बाजैखौ सिन्था खालामनो दरकार गैया खुनु राइट्स गैया नोंहा आंनि आदा आरो बाजैनि बिखया गाज्रि बुंलागै आंनि आदाखौ जे नों जे इमान मुगैदो नोंनि खौरांखौ सिन्था खालामना लाग्रो मानसिखौ रेसपेक्ट खालामनो हिकि आसलते
नोंहा मरेल भेलुस गैया बिनिखायनो नोंनि बिहेभियारा माफोर रखम नों निजेनो इन्ट्रडिउस होना लाबाय आंथ' नोंखौ दाखालि लोगो मोननानै बहुत मोजां होननासो नोंखौ भाबिनायमोन खिन्थु नोंनि भिडिअसआव नों जितु आंनि आदाखौ এনেকুৱা इनसाल्ट खालामना खुरां बुंदों जों जोबोद दुखु मोनदों माने बेफोर रखम खालामनो मोना दे आंनि आदाखौ नों जे इमान नेगेटिभलि खुरांखौ जे बुंबाय नोंनि बिदा आरो फंबाय थानायबा नोंबो बुजिगोनमोन भबिष्यतआव जुदि नोंहाबो जुदि बेफोर रखम जुदि फिसा फिसौ जुदि जायोबा नों माबायदि मोनगोन इसोरा खालामनाङाथों खिन्थु खुरांखौ आं बुंनो बाध्य खुशबु दैमारि तो लोगोफोर भिडिअ बेनोमोन निश्चय नोंथांमोना जोबजासिम जुदि नायदोंब्ला भिडिअखौ बुजि मोनबाय आरो नोंथांमोना बुजि मोनगोन तो जियानो जा लोगोफोर बे समावहाय आं आरो भिडिअखौ बांद्राय फोलावला जास्ट नोंथांमोननि सेराव बे मोनसे भिडिअखौ लाबोनायाव आंनि माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला बयनिबो सेराव आं निमाहा बिबाय बेजोंनो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि बे चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबथारनायाव बे खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना होदो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदिनो गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांमोननिया गिबि नटिफिकेसना सहैनाय बायदि स' थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय